Kita udah sunu pedang iman kiri naik na Pogban mobil mah cicapan deng kiri derna oh kip deng segera nama gani yang pray nih dikit terna sana tuh bisa sini bibenang bigumai bikumje goto gotai nih tinggal bewai unci bai salenggasino nih dawa खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जोंहा दिनैहाय एसे आलासिफोर फैलायसिगोन बांसिनानो बे साननैसोनि भिडिअआ जोंहाना आलासि जानाय आलासि फैनाय आलासि थांनाय बेबायदिनो जागासिनो दङ ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआबो बेबायदिनो जागोन दिनैहाय जोंहानाव निरामिस आलासिफोर फैनो नागिरदों आरोना निरामिस आलासि माने बिदिनोसै माने ना बेदर जायै आलासि ओमफ्राय जोंहा दिनैहाय निरामिससो संनानै जाहोनांगोन आरोना बिसोरखौ ओमफ्राय नायनोसै नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो जोंजों लोगोसे ओमफ्राय नै मैखुन होनो फैग्राया मोनफैबायानो जोंहा दिनैहाय निरामिससो जाहोगोन नालाय ओमफ्राय मैखुनखौ जोंहा अर्डार खालामदोंमोन नालाय न'आवहानो लाबनानै होफैबाय नै माखासे मानि मैखुन नोंथांमोनाबो नायनानै लादो मैखुनानो मैखुन itu korot bonai na? Korot bona. Kini kayak bonai kita. kuli bi baca sah. Desain kuli manse, kuli nih manse. Jatuh jakagan naik ke. Serot ruba lagi. Oh. Guti ase. Guti itu korporan ya? Mau nih dia banai super tuh mana aku tuh Bangalore berana asilu. Oh ini ki. Itu azir hoy no? Azir singa nih itu imatro? Oh imatro singa ansu. Mau nih ya panparan nih nabak mau nih panparan nih ada panparan maba ya siya maba bi mela kiren nama madia mahi ভাল লাগে কিন্তু খাই কিনি বহুত জাত আছে না নহয় বেছিভাগ আপোনাৰটোৱে খাও নেকি আমাৰ মাহিক দি যাওয়া যে আপুনি হয় না মাহিৰ পৰাই আনি খাও না আমি কই টপলা ইখিনিয়া 30 টপলা কিমান হ'ব কি কিলো হ'ব 30 টপলা 6 কিলো হয় নেকি 6 কিলো পাঁচটাত 1 কেজি माजो जागोन जाहैखो दा माबाजों ना बादाम सादाम होनानै जानांसिगोन सामफ्रामबो जाबाय थानांगोनलाय फुंनि ओंखामजों बेसे गोथाव जायो इखिनियाव 30 टपला दङ दा ओमफ्राय मोनसे टपलायाव ओरैनो फानबाथायथ' बाजाराव माबा मा होनो इदि मोनसेयाव लायो किमान হ'ব 30 टपला 900 হ'ব किमान হ'ব इखिनियाव 900 आयौ आं हल्लाय 900 नो नायनाय सेपरि सलि बहक मैखुन लाखिबाय जोंहा न'आवनो होनो फैदों ओमफ्राय नै दायो दिंखिया सायगासिनो दङ निरामिसावहाय मा मा जागोन दिनैहाय मा मा संगोन आङो नोंथांमोननो माने एसेब्लाबो देखायलांबाय थागोन आरोना जा हायो दायो जोंनि आइ आरो मादै दादै बिसोरो जमानो दिंखिया मैगं सायगासिनो दङ ओमफ्राय आङो नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामा सानदोंमोन खिन्थु खालामनोसै आंहा मोनसे घटना जानानै दं आरोना लोगोफोर आंहा माने बिदि माब्लाबाबो जाफेरामोन आरोना आङो फुङावहा माने बिदि गाइखेर सा लोंनायनि अयफाक गैयामोन नालाय ओमफ्राय मैयाहाय आङो आलासि दं नालाय मादैमोन ओमफ्राय मादैया गाइखेर सा लोंनाया हारसिं जायो नालाय ओमफ्राय आंबो लोगोआव लोंफाबाय ओमफ्रायथ' आंहा मोनसे घटना जाबाय दायो गाइखेर सा माने दै लोङालासिनो लोंदोंमोन दे आङो आथुरनो ओमफ्राय मादैया हारसिं जायो आङो ओमफ्राय एसे लोंफादो होननानै माने आंनोबो कापसे होबाय आरोना ओमफ्रायथ' आं बिदि जागोन होनना मिन्थिथाराना ओमफ्राय दायो आंहा खिनाय जागासिनो दङ आरोना लोगोफोर आं मिनिनो ना मानो जाबाय आरोना नोंथांमोननो खोन्थानायावहा ओमफ्राय
माजों हामगोन बेयो दा नोंथांमोना एसे खोन्थाहरलाय मिन्थियोबा खिन्थु मैया जादोंमोन आरोना ओमफ्राय दा एसे खमायबाय थेवबाबो बेबायदि खिनाय जायोबाथाय मा जाबाथाय मोजां जायो बा मा जाबाथाय हामो नोंथांमोना अननानै मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओंखाम ओंख्रिया दिनै निरामिसबाबो गोथाव गोथावथार नामा मा दङ मासरुम ओमफ्राय दालि कबि भाजा ओमफ्राय माबा ओमफ्राय बादाम आलु आरो गाइखेर दाखा गासिबो दंजोबो नैबेयो जोंहा न'आवनो बानायनाय गाइखेर दाखा न'नि गाइखेरजोंनो बानायनाय आलासिफोरखौ जाहोनो थाखाय बानायनानै दोनदोंमोन गाइखेर साहा फुदुंगासिनो दङ ओमफ्राय आंहा गाइखेर साहा नुबानो दानिया आरो लोंना लानानै जाफिनबा बेबायदि जायो आरोना ओमफ्राय आलासिफोरनि थाखाय फुदुंगासिनो दङ साहाखौ दायो दिंखियाखौ सायनानै एकदम बरियानो साफाहाय सुनानै लाखाबाय एवनांसिगौल' आलासिफोरहा माने दिंखिया मैगं एवनाय माने फ्राय जानो लुगैदोंनो बेनि थाखायनो दायो नै दिंखियाखौ बरियानो सायनानै सुना लाखाबाय दायो एवनांसिगौल' आरोना दायो नै मैखुन एवगासिनो दङ अदाबावनो पुरा मानसि बुरजानि नालाय दिनैहाय मैखुनजों ओरैनो आलु दरसे दरनै होफादों नोंथांमोना होआलासिनोबो एवनो हायो ओमफ्राय जोंहा आलु मोजां मोननायानो बांसिन दङ नालाय नोंथांमोनाथ' मिन्थिखायो ओंखायनो माने आलुखौ ओरैनो दरनैसो होदों आरोना ओमफ्राय दायो हालदै हरबाय संख्रि हरबाय ओमफ्राय बे मैखुननि दैया रानजोबनांगोन आरोना बिनि उनाव आरो इसे हरफिननांगोन होमबासो मोनगोन बेयो दालि नायो कबि आलु मटर ना ये मासरुम means मैखुन दिंखिया ओमफ्राय आलु होलायाखैना माबा मा होनो बादाम बुट लांदो पापर नुबायना नोंथांमोना इमानखिनि अखा हाबाय दिनैहाय आङो दिनैहायनि भिडिअखौ एकदम मोजाङैनो बानायगोन होननानै सानदोंमोन आरोना फारसेनिफ्राय ओमफ्रायो जेबो आं साननाय बायदि बानायनो हायासै आङो ओमफ्राय दिनैहायनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आलासिफोराबो ओंखाम आरि जाखांनानै थांजोब्बाय दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअखौथ' आं मोजाङै बानायनो हायासैनो जेरैबायदि बानायनो सानदोंमोन ओमफ्रायो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनगोनखौथ' आङो एकदम सियरै बुंनो हानाय नंला मानो होनना बुङोब्ला आं बुंखाबाय दहायनो आंहा एसे उदैनि प्रब्लेम जादों होननानै ओमफ्रायो जुदि आं मोजां मोनथारनाय बायदिब्लाथाय थाबैनो लाबोगोन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ स' बाय बाय बयनिसिमबो